इंडिया से दोस्ती करनी चाहिए नहीं? जी नहीं करनी चाहिए। इंडिया बेड़ा बगैर मुल्क है, उधर हमको जाने दो, हम लाशें बिछा लेंगे। गुड इवनिंग एवरीवन। नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निस्सय किसुमाना बुजियाखै जानांगौ बा किसुमाना बुजिबायबो जानांगौ। दा नैबे सानै गथ'आ माने पाकिस्ताननि गथ'फ्रा माने इन्डियानखौ सेवहांगार खालामनायनि माखासे खोथा बुंदों आरो निउक्लियार जिथुनाखि बम नङा होमबा, पाकिस्ताननि निउक्लियार बमजों इन्डियानखौ माने ट्राइ नायनायनि खोथाखौ बुंदों आरोखि। दा बे सामान्य सानै गथ'आ माने 13 बोसोर 14 बोसोरसोनि गथ'फोर आरोना। दा बिसोरो माने इन्डियानखौ माने सेवहांगार खालामनायनि धुमखि होदों बा खोथा बुंदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों। दा मानि खारनाव होदों बेखौ नोंथांमोना डिटेल्सलि भिडिअखौ जोजासिम नाय आरो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो थाखाय आंनि ब्रह्म एनटि सेकेन्ड चेनेलाव थांनानै नाहै, बेयाव नोंथांमोना फुल भिडिअखौ नुनो मोनगोन। अब्लानो निस्सय बुजिजोबगोन। नैबे भिडिअखौ होनायनि सिगां आङो नोंथांमोननो जिथुनाखि नैबे नेपाल मेची समाज सिबियारिनि सेक्रेटारि बिथाङा माखासे गोबां मोजां एडभाइस होदों बा खोथा बुंदों, नैबेखौ नोंथांमोना निस्सय नायजोबनानै लायोबा बुजि मोनगोन। दा बिनि उनावनो नोंथांमोना ग्रोब बै पाकिस्ताननि गथ'फ्रा जिथुनाखि इन्डियाननि बागै मोजां गाज्रि खोथा बुंनायफोरखौ नोंथांमोना नुनानै लानो हागोन। आरो जोबथारनायाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै सोर मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। आरो भिडिअखौ लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव। सिगाङाव बयखौबो खुलुमनाय जाबाय। आं नेपाल मेची समाज सिबियारि आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै भाई जोंनि बर' साहित्य सभानि 64 एनुअल कनफारेन्सआव जोंखौबो लिंहरनाय थाखाय 34 डेलिगेट्सफ्रा जों मोनसे बाय फैनाय जादों। दिनै जों बाय फुंनि 6टायावनो ओंखारनानै बाय क'क्राझाराव करिबन 6टा बाय जों सफैबाय। दा जों सानो बाय जोङो बारग' एमपि आदा सानसुमा खुंगुर बैसुमतारिया नेपालाव थांबाय थाब्ला बिथाङा जोंजों लोगो मोननानै नेपालनि थाखाय गोबाङैनो मोनसे बर'नि भाषा साहित्य मोनसे कालचारनि थाखाय बिथाङा गोबाङैनो खामानि मावगासिनो दङ। माने जों सानबाय आदा जोंखौ बुंदोंमोन नोंसोरनि डेलिगेट टीमा आंनि नावै गासै नुजाफै होननानै बुंनायखाय बिथांनि नावै दा जों सा फिथा लोंनानै जोंनि डेलिगेट्स टीमा बिराद गोजोननाय थाबाय। बिथाङाव जों साबायखर होनाय जाबाय। दिनै जों दा उजानिफ्राय मेसेज सफैबाय रंगियावनो भाई जोंखौ दोननायनि खोथा बाथ्रा जादों। जुदि रंगियाव जायाब्ला जों डिमाकुसिनि बे आरियावनो प्रग्रामावनो जों सैनाय जादों। जोंनि प्रग्रामा सानथाम थानायनि योजना दं। जोंनि 10, 11, 12 माने 13 तारिखआव जों रिटार्न नेपालावनो थांनायनि थांखि दङ। नोंथांमोना डाइरेक्ट बासजोंनो फैदों? औ डाइरेक्ट बासजों फैनायनि जोङो। सिगां समाव बेबायदि प्रग्रामावहाय बाहागो लाबाय नेपाल हादरनिफ्राय? जों गोदोनिफ्रायनो लोगो लाबाय। एबसुनि प्रग्राम जाबाय, बे इन्टारनेशनल बर' फेस्टिभेल जाबाय। बेबायदि समाव सिगांनिफ्रायनो जों फैबाय थानाय। बड'लेण्डआथ' मोजाङानो, तर जोंनि जिहेथु जों बर'फोर दं, बर'फोरा एसे खौसेथि गैयियाव एसे जोंनि बै बिखायाव एसे सायो। मोनसे खौसे जानानै जोंनि सेपारेट बड'लेण्डनि थाखाय बायनि बड'लेण्डनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ मोनसे इउनाइट जानो थाखाय आं बिथांखौ अनुरोध खालामो, बिथांमोनखौ अनुरोध खालामो। मानो होनब्ला जों बड'फोरा खौसे गैयाब्ला मालाय हारिफ्रा जोंनि मोनसे जुन शक्ति दं, बे शक्तिखौ बिसोरो गासिन फेलें बानायनो थाखाय बिसोरो सानगासिनो थायो। बिनिखायनो जों बड'फोरा खौसेथि जानांगौ होननानै जों नेपाल मेची समाज सिबियारि आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। तो ये बताओ, हमारा हमसाया मुल्क भारत, उसका नाम सुनते ही पहली चीज आपके दिमाग में क्या आती है? इसको तो न्यूक्लियर वेपन से
वहाँ पे टेस्ट करना चाहिए जो हमारा न्यूक्लियर वेपन है पाकिस्तान का, जो उनके पास है न्यूक्लियर पावर है, वो उनको वहाँ पे टेस्ट करनी चाहिए। क्यों? ये मुल्क कुछ इस तरह का है, रात को छुपे हुए फौजी इनके पाकिस्तान पे हमला कर देते हैं। अच्छा, ये किसने बताया आपको? ये स्कूल में स्टडी वगैरह की थी तो। मतलब आपके मदरसे में बताया जाता है? जी। मदरसे में बताया जाता है। इंडिया के बारे में और क्या जानते हो, कैसा मुल्क है? ठीक है लेकिन हमारी नज़रों में कुछ ठीक नहीं है। क्या बात हुई, मुझे समझ नहीं आई आपकी बात की, खुल के बताओ ना। यही कि वहाँ पे मुसलमानों के ऊपर जुल्म किया जाता है, मस्जिद शहीद करते हैं, कुरान पाक जलाए जाते हैं नौजुबिल्लाह। उसके अलावा इस तरह के बहुत। आपको पता है हिंदुस्तान में आज तक एक भी कुरान पाक नहीं जला। आपको ये बात किसने बताई है? जिसने भी बताई है गलत बताई है। ये होता है स्वीडन में हुआ है और ममालिक में होता है, लेकिन आज तक भारत में कभी भी कोई कुरान पाक नहीं जला। कोई एक वीडियो मुझे आप लोग इंटरनेट से देखकर दिखा दें। मेरे पास मोबाइल नहीं तो आपको लाजमी दिखानी थी। अच्छा, मोबाइल मैं आपको दे देती हूँ, आप देख के सर्च करके बताएं मुझे। सर्च नहीं मैं कर सकता, मैं वीडियो टिकटॉक पे जो थी ना वो सेव वगैरह की थी। अच्छा, आपको लगता है कि हमें हमसाए मुल्क भारत के साथ ताल्लुकात बेहतर करने चाहिए? दुनिया की 5वीं बड़ी इकॉनमी बन गया है भारत। जी नहीं, बिल्कुल भी नहीं। अच्छा, आपको इंडिया बिल्कुल पसंद नहीं? मैंने देखा जब से मैं इंडिया की बात कर रही हूँ आपके अजीबोगरीब मुंह बनना शुरू हो गए हैं। जी मुझे बिल्कुल पसंद नहीं इनके। आपका नाम? अरसलान। अरसलान। हाँ जी। अरसलान, कोकोनट बेचते हो? हाँ जी। कितने की एक गिरी है? 20 की एक, 30 की, 50 की 2। 20 की एक और 50 की 2। दिन में कितने पैसे कमा लेते हो? 1000 रुपया। माशाल्लाह, बड़ी अच्छी इनकम है। यानी ये एक दिन में 1000 कमाता है तो एक महीने का 30,000 हो गया। हाँ जी। चलो माशाल्लाह, अल्लाह आपके रिस्क में बरकत डाले। अच्छा, मुझे ये बताओ, इंडिया का नाम सुनते ही पहली चीज दिमाग में क्या आती है? इंडिया वाले बड़े बदतमीज होते हैं। इंडिया वाले बड़े बदतमीज होते हैं। इंडिया वाले बदतमीज क्यों होते हैं? क्या बदतमीजी की उन्होंने आपके साथ? हम के साथ उतने महंगाई कर दी। इंडिया ने महंगाई की है? हाँ जी। वो कैसे? इंडिया ने कैसे महंगाई कर दी? इमरान खान के साथ रलकर महंगाई कर दी। इमरान खान के साथ मिलके इंडिया ने महंगाई कर दी? हाँ जी। ये किसने बताया आपको? हमको मेरे भाई ने बताया। अच्छा, भाई क्या करता है? भाई हमारा चने बेचता है। भाई चने बेचता है। भाई चने बेचता है भाई, तो आप सोच सकते हैं कि उनका नॉलेज क्या होगा। अच्छा, इंडिया के बारे में आपको और क्या बताया गया है? कैसा मुल्क है इंडिया? इंडिया बड़ा बगैरत मुल्क है, उधर हमको जाने दो, हम लाशें बिछा लेंगे उनकी। ओए होए होए होए, क्यों इंडिया के बारे में ऐसे अल्फाज क्यों बोल रही हो? क्या बिगाड़ा इंडिया ने आपका? इंडिया ने हमारा बड़ा कुछ